साननानै डक्टरा मा खालामखो बे ओरैनो भाइरेलसो मा होनो फिसा फिसौ एन्टिबाय'टिक लिरनानै बेनो हरबाय। हेल' लोगोफोर, दिनै जों मोनसे गोरा नाथाय गोनांथार आयदानि सायाव सावरायगोन। सैथोआ जुदि सोरनिबा मोनदांथिखौ दुखु होयोब्ला मा जागोन? जोंहा मोजांसिन सैथो नागिरनांगोन नामा जाहाथे बै दुखु मोननाय मानसिया मोजां मोनो, ना बै दुखु मोननाय मानसियासो रियालिटिजों गोरोबनो हानाय फिलिंस मोननांगौनि गोनांथि? दिनैनि सावराय आयदाया बेनो, जुदि सोरनिबा गोसोआ सैथोजों दुखु मोनोब्ला मोजां फिलिंस मोननांगौआ बैसोरनिसो हाबा। जोंहा साबसिन सैथो नागिरनांगौनि जेबो गोनांथि गैया। बे बाथ्राखौ जों सिफायनानै नायनोसै। First, let us clarify. Truth is objective. दैखौ गोबाव सम फ्रिजआव दोनोब्ला बियो बरफ जागोन। बे खोथाखौ रावबो नेवसिनो हाया। जुदि सोरबा मानसिया बरफ नुनाय लोगो लोगो बेहा माननाय मानाय जायो, बे बरफखौ नायनो हाया, बे रागा जोंब्लाबो बे खोथाखौ बियो नेवसिगारनो हानाय नङा। सैथोआ बेबादिनो रावबो नेवसिगारनो हाया। नाथाय प्रब्लेमा बेयावनो, जुदि सोरबाया सैथोखौ खोनानानै दुखु मोनो, अब्ला इमिडियेट रिएक्शना मा जागोन? जे बै मानसिखौसो जों दाय हमगोन एबा सैथोखौनो जोङो नेवसिगारगोन। बेबायदि जोंनि आखला मा जायो? सोरबा मानसिया जे गारि सालायनो सकथार, बे गारि सालायगासिनो दङ, नाथाय ब्रेक फेल जाबाय। दा गासैबो पेसेन्जारफ्राबो मोनथिबाय जे ब्रेकआ फेल जाबाय, नाथाय बियो स्पिडखौसो बारायलांगासिनो थायो। बयबो बुंबाय लाखिदो लाखिदो, बे रागा जोंनानै बांसिनसो स्पिड खालामबाय थायो। जोंनि बेबायदि आखला, सैथोखौ खोनानानैबो मोनथिनानैबो नेवसिगारनाय आखला बेबायदि जाहैबाय। सानसेखालि सासे मानसिया गावनि देहायावहाय माननाय सानाय लोमजानाय जाबाय थानायखाय डक्टरनाव थांबाय। बेजों गावनि हिनजाव, बिमा आरो बिखुनजो दंफायो। डक्टरा टेस्ट खालामबाय, मोनबाय एड्स, एक्वायर्ड इमिउनोडेफिशिएन्सि सिन्ड्रम। बे बेमारा माजों जायो जों बयबो मिथिगौ। दा डक्टरा नायबाय जे मानसिया गोजौ गिदिर, बन्दा दानो, राग खरा नुथारो। आंखौसो लाजिनानै बयनिबो सिगाङाव खोन्थाब्ला लाजिनानै आंजोंसो बुलायगोन नामा साननानै डक्टरा मा खालामखो? बे ओरैनो भाइरेलसो मा होनो फिसा फिसौ एन्टिबाय'टिक लिरनानै बेनो हरबाय। सासे टिचारा गावनि स्टुडेन्टफोरखौहाय दुखु मोनजानो गिनानै बयनोबो ए ग्रेड होनानै पास खालामजोब्बाय। जोबोद गिथावना खोनादोंना खोनायाखै? नाथाय जोंनि सानफ्रोमबोनि जिउआव जोङो बेबायदिनो मोजां जानांगौनि नाख्रेब जायो। जोङो सैथोजों थांनो थाखाय जोङो बोलो मोना। बेयाव सोरबाया बुंबावगोन, नाथाय जोङो अननो नाङा नामा? जोङो गुबुनखौ अननो नाङा नामा? जों मानसिफोरनि दुखु मोननायखौ नायनानै सैथोखौ सिखमानो नाङा नामा? बिनि आन्सारा जों अननांगोन, जों बयखौबो अननांगौ। नाथाय बे सैथोखौनो जोङो अननायजोंबो दिन्थिनो हायो। जेरै ओइ जाम्बा, बेबायदि नङालै, बे गोरोन्थि जाबाय, बिदिबो बुंनो हायो। एबा ओइ बाबु, ओइ आदै, ओइ मादै, बियो बिदि नङा, नै बिदिसो, फै आं फोरोंनोसै, एबा नै नायनायसाय, नै बिदियासो साबसिन, बेफोरबायदिबो जों बुंनो हायो। बे जाहैबाय अननायजों सैथोखौ दिन्थिनाय। लोगोफोर, अननाया थगायनाय नङा, बियो जौगानायावसो मदद होनाय। मोनसे टेस्ट जादोंमोन, बे टेस्टआव नों पास जाबाय, लोगोआ नोंना फेल जाबाय। दा लोगोखौ खुसि खालामनो नों मा बुंगोन? हे लोगो, टेस्टनि कुइसनफोरानो गासिबो रं गोजामोन, सिलेबासावनो गैया, बेनिखायसो नों फेल जादों। बेथ' थगायनाय। जुदि बिदिमोनब्ला नोंथ' पास जाबाय। एबा नों सैथोखौ मोजाङै खोन्थानो हागोन बेनो। माबोरैहाय? लोगो, दिनैनि टेस्टआ जोबोद गोब्राबमोन, फै जों सानैजों मोजाङै नायलायनोसै, जाहाथे नेक्स्ट बाराव जों सानैबो साबसिन खालामनो हायो। बे जाहैबाय सैथोखौ अननायजों खोन्थानाय। बेनिखायनो जोङो सैथोखौ सोलायनानै रावनिबो मोजां खालामनो हाया। नाथाय जों मा खालामनांगौ? बे सैथोनिफ्राय जों सोलोंनांगौ, ओमफ्राय गोरासिन जोङो जौगालांनांगौ। कमेन्ट खालामनो दाबाव सोरबाया बेबायदि जाथायजों मोगा मोगि जानांदोंब्ला जोङो जयै सावरायनोसै कमेन्ट सेक्सनावहाय। आरो नोंथाङा जुदि बे बाथ्राफोरखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, ओमफ्राय साबस्क्राइब खालामनो दाबाव। Thanks for watching. See you all next time.